आयै आं फिसाखौ भगवान केजिके नोजोर नालागे खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगसाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय मा जो भगवान नाय महर लाजिना दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फरायजोब्बाय सेलाम जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामखागोन सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओइ ओमफ्राय दाख्लैनि थांनानै बायद'खौ लोगो मोनलायलायो आद्रा खिद्रा स्कुलाव थांनाया दिनै जोङो ओंखारफिनबावबाय आरोना सिखादो दे सिखादो दिनै ओमफ्राय आं बायद'नि नाम्बारखौ लाबोखादोंमोन नालाय दाखालिहाय फन हरदों आरोना ओमफ्राय फन हरनानै जाय बायद'नो फन हरदों बियो दिनै फैयानो ओमफ्राय बेलेग बायद' फैगोन आरो थ' माबा थांनोसै जोङो रेडि जाबाय बिमा फिसानो थांसै सना दिनै एसे बार'बाय देखायदोंआनोमोन नाजां नाजां बाबा स्कुलाव जां होननानै बाबानि स्कुलाव बहा दं आं मा मिथिबावगौ आरोना बेखौनो बेयाव फरायबासो बाबानि स्कुलाव थांनो मोनो होननानै खोबग्रा दोनथ'दो मा दोनथ'दो बेखौ लांनो हामा मा कालार स्केच पेनखौ लाङा दानो लिरला लिरलि खालामगोन ना थ' थांसै जों मोनथिया जों सानदों जेबो आइडिया गैया स्कुलाव मा मोनगोन मा मागोन ना मा थ' सिनाफोर लांनोसैलाय आंनि थाखायथ' बहुद एक्साइटेड गथ'नि थाखायबो एक्साइटेड खलम लागोन दे मा कार्ड पेन्सिल बायगोन जोंहा दे सना दे ओमफ्राय जा हायो एसे एनै सेयार खालामफालांसैलाय आङो सोनानै दोनसैलाय माने ब्लग्सआवहाय आरो बेजों लोगोसे मा सेयार खालामनाय नोंथांमोनजोंहाय नायलांबाय थादो बिदिब्ला औ दे फैनायाव लानो मोनगोन दे चक्लेटखौ दे फैनायाव लानो मोनगोन औ जावाटे लागे आरो मा होनबावनोसै ओमफ्राय आङो नानिनि स्कुल सिदा सिदि गनानैसो नोंथांमोनजों माने केमेराखौ अन खालामबाय हाबजेननाय समाव जों बेस्थ' जाबायना एसे जिरायफानाय टेबोल सियारबो थिबनाय गथ'फोरखौ नायग्रोमोनाय बिदि बेस्थ' जाबाय ओमफ्राय आंबो उसुबिदा मोननानै माने केमेरा हानबाय थाबावदों स्कुलाव थांनायलाय होननानै ओमफ्राय गनानै नै ओंखारबोनानैसो अन खालामफिनबाय स्कुल गबाय ना माव नों मा मोनखो सना मा दं बेयाव मा दं ओमफ्राय मा दं जुथा ओमफ्राय मुजा वा ओमफ्राय बेलबो दंलायलायो टाइबो दंलायलायो थ' न'आव नायनोसै दे मोनबाय जोंहाबो गेलेबावबाय हनै मोननानै हनै एकदमबारे फैबावगोन दे होनलायलायबाय जोंहा स्कुलाव थ' गिदिं गिदा थांबावनानै दासो सफैबाय आरोना ओमफ्राय नायदो फरायहैगोनबा मा फैसासो बायनांगौ आरो बेना माने जाग्रा आदार जुथाया आयै फिसा र' खेवनोसै आं बास्केटआनो बजाय जाबोजोब्बाय जोंना ना नानि आरो बेग सिङाव दंबावोसो लांसै एसे बाबावनोसै नोबा दोनो सोदो न' बानायनानै लांसै आरो न'आव ना दे मोनसेया सना दे ओमफ्राय बेखौलाय सोर लांगोन मा मोनदों नै बेहायबो बुरजा थ' लांदोथ' नै गावना लांखानाय बथला ओमफ्राय नायदो नै टिफिनाबो बथलखौ लांसै मा आयै सना पेन्सिल बक्सआव लांगोदो गोलैबाथाय बायगोन नङाबा सना दे आं माखासे लांनोसै जोंहा ड्रेसबो मोनबोबाय बाब सना बेगा दोनदो मा बेगाव दं माबाया खाथाया नोंना बेगाव दङ ना कपिया नों गाननो रोंगोन हारसिङै बाब खाथाया बेयावसो दङ दा बेयाव बेगा दोनथ'दो कपि खाथायाव दं बेयाव दं कपि दं खाथा नों देखायनोसै मा गाव देखायनोसैनो दे बे नङा सना बे नङा बे नोंनि एबिसिडि ब्लगसो ओमफ्राय डाइरेक्ट लेखाबो लायनो थांदोंमोन जोङो एबिसिडि आरो अ ओमफ्राय 1 2 गोनां सोङो गैया आरोना बे खाथा आरि फानलाबायग्राया लाया ओमफ्राय बे लेखा दखानथारावसो मोनगोन ओमफ्राय सोरनावबा दंमोन जोब्बाय जाहैदों उल्थां फाल्थां खरमथलायावबो थांबाय बेयावबो दखाना खुलियाखै नास्टा आयै फिसा गारनाङा खाथाया देरद्राय होद्रायदों नै बिसोरनो खाथा मोननै मोनदों आरोना नै 4 लाइन मोनसे ओमफ्राय मोनसेया 1 2 लिरग्रा सेनै लिरग्रा दे मादै स'जानोसै आरो जुथाया बेसेबां गिदिर जागोन नोंनो मा आयै गाननायनो ओरै खालामथारसै बाब मोजांबावसो जुथाया बुवा बेसेबांबा देरद्राय सनालाय जेबो नङा मुजाजों जागोन देरद्राय एसे गिदिरद्राय जायो मा बांद्राय जायो खागोन खाबाथाय जागोनलै मुजाजोंसो गाननांगौ दा
नै दानाबा गानथानसै ओइलाय मुजायैलाय नों रोंगोन मुजाजों गाननो रोंगोन र' गाननानै थानसै जोङो आयै फुरथियानो लाजाला नै ओमफ्राय दान्दिसेयाव उनाव एकदम फ्रात फ्रित गाननो नायबायबो आरोना ओमफ्राय गस्लायाबो थिग थाक हान्थु इसे बारनाय 22 नाम्बारखौ लायोबा एसे फाथं जागौमोन ओमफ्राय 24 नाम्बारखौ लानानै फैबायना आङो एकदम ग्रोग्राव आरोना ओमफ्राय जान्जिया पातलि खोमोरिया नालाय बेलासिबाय जायो आरोना आंनि फिसाना माने फिसा खालामबाय आरो फिसा खालामजाखायो नालाय जा एक्साइटेड बेसा नायदो सोनाबार फाइनाल लुकसो आंना फिसाना आयै आं फिसाखौ भगबान गिजिगे नोजोर नालागे सना फैदो मा फैदो गिजि नुथारबाय बुरि हदं थाबाय थाथारदोंमोन समायथारबाय बुरि हदं स्कुलाव थाङा मा थाङा बानो हाला आयै फिसा गावनो दसेनो बानो हाला जालायबाय आयै बाबानि भिडिअखौनो मोनसै जोंहा र' बाब मा मोनथारखो बेगबो मोनबावोसोमोन बेगखौ बावबोबाय बायद'मोनहा बहुत मावबाय जोंहा बावबाय दे बेगा बेबो बथलाबो गोदान नामा बायद' हरनाय सुनांगौ सुनानैसो दै सोनांगौ दे स्कुलाव थांबासो लांनांगौ जेबो नाङाखै होमबाबो सुनांगौ हा लेजेरना हा गफङोना बाला गफङोना आयै बाला गफङो बाला आयै गरमबाय सना दे न'आव खुनसै दे सना दे ओइजा फांखायाव खुनसै बावसो गरमबाय होदो आं सुस्रा खालामथारनोसै फैदो बेगाबो लाबोदो सना लेखायाबो लाबोनांगौना हामा माइया साफा खालामसै एसे रोगानोसै दे मा दे थां आयै आंनि फिसा फरायगोनबा मा गानफब जोमफब मोनजोबथारबाय दे आरो माथोबाव आरोना सनाफोर बिमानि आइडेन्टिटिया बेयावनो थाबथानानै थालायबाय जोंना जेबो साख्रि बाख्रि गैया नालाय बेफोरजोंनो बिराद गोजोनो बिनो नाजानाय हा सना औ दिनै बायद'खौ लोगो मोनबाय ना 1 2 ना बायद'आनो मा 1 2 लै आइदि होननाया औ आइदि होननायखौबो गाबोन लोगो मोनगोन र' 1 2 दे जादो दे सकस लाबोनायजों गाइखेरजों जाबाय आरो बियो बेखौ एसे सुनानै होनसै आङो होमबा गानलांसिगोन नालाय बियो थांबाथाय ओमफ्राय फरायनो माने गेजेराव साफा लेंहरनानै फरायहैयो नालाय साफाबा सानै ओमफ्राय गावखौबो थांदो नों बायद'जों एसे फरायहैदो होननानैहाय थिनदोंमोन आङो ओमफ्राय थांदोंमोनबो गेजेरावहाय खिन्थु बि थाहैबाय आरोना गाबनो ओंखारनाय थाहैबाय ओमफ्राय बायद'आबो होनबाय दे दिनै एसे फार्स्ट फैनायथ' जालांगोन होननानै माने एगजाम साननैसो टाइम लागोन ना बायद'आ लौथि मोनस्लायो नालाय बेखौहाय इनै बायद'आ लौथि लाखादों होनबाथाय जागा जाबाय गावनि बारहुंखाजों लंखेंलायनाय एया बेखौ लिरो आरो ओमफ्य बिया ओरै गोलावल' ओरै ससमा बायदिखौ होनो रोंला मा होनना बुंबावनो लासैनो लांनोसै आंनाबो फुल जाबाय सिगाङावनो लांखानांगौमोन आङो दा 3 बोसोर बारगुलाय लांबायसो खमसे खम बेबायदियाव 2.5 बोसोरफ्रावनो लांनो मोननांगौ आंबो गेदेरजों नांथाबबाथाय उन्दैखौ बावसोनाय जालायलांनाया बेनो आरोना ओमफ्राय बिदिनो गरम मदिनाव लांगोन होनसैलाय ओमफ्राय आरो गरम बोथोर बायबा लांगोन होनसैलाय बिदिनो फुल जादों आरोना टाइम थानायाव लांनो रोंबालाय दाहालागै हाहैलायसिगोन आरोना बांसिन दाबो अरजाला लांबाय थानोसै आं कन्टिनिउनो सुनानै दोननोसैलाय सासेनि ड्रेस बारायबावबाय आरोना सुनाबो बिमा बुरैना ओमफ्राय दहाय आङो दालियावनो राजमा गरनै गरथाम गारलानायखौ संनानै माने थाव सेरनानै गालांखादों ओमफ्राय माइरं सुनानै गालांखादों आरोना बेनो एबिसिडि लेखा नागिरनायावबो गोबाव जाबायना आरो ओइथिं थांथारबालाय मोनगौमोन जोङो साइडथिं बारलांलायासै नुनाय दखानाव सोंबाय मोनाखिसै माथो होनबावनो दाहाय लायफिनसै र' गरमफुलायाव जाखांबाय गाइखेरा लोंबाय थांदो लोंहैदो गाइखेर लोंजोबदो थां लोंजोब्बाय आयै दे दसे थिमायथ'दो दे मा दे ओंखाम संगौमानि दे आं दे फिस होनगौमानि र' सुनांगौ लाबो सुनो हर ओमफ्राय आरो माथोबाव सनाफोर फिसानि गानजेनाय ड्रेसनि भिडिअखौनो सोनानै दोनलायबाय आं देनां गाव नायथोंसै आरो जाय नायलांथोंसै ओमफ्राय गथ'खौ मा रायनो आरोना जे बाहेरायाव ओंखारबानो मेथाइनि फैसा गारो मा गारो बिमायाबो नायलाय स्कुलाव दोनलांनाय फावैनो आरो ना फवासे लानानै फैबावबाय आरोना माने एरायबोनो हायासै आङो ना सेरजोंनो थांबाय थाबाय नालाय ओमफ्राय लरायबोनो हायासै आं सालानिसो 60 थाखानि लाना फैदों ओमफ्राय टमेट' थाइनैजों लागावनोसै आरो बेखौनो ना ओंख्रिया बेल'मोन नालाय जेबो ओंख्रि गैया नै ओमफ्राय आं ओंख्रि लाबोखायासै थाइबें थाइसेल' दङ बेबो दाख्लैनि जाखोन्दाया एसे गेदा जालायबाय आरोना थेवबाबो जागोन आङो बेखौनो माबार संनानै लानोसै आरो संनायखौलाय माथो देखायबावनो आंनालाय बिदिनो सिम्पोलखा एवथ्राम टमेट'जों लगायलाबायनोसै आरोना ओमफ्राय
सोरबा सोरबा साननो हागौ मा गथ'खौनो बिदि देखायलाबाय थाखो गथ'नि ब्लगआनो होबाय थाखो होननानैहाय आं मोजां मोनदों माने आङो सोनानै दोननो मोजां मोनदों बेनि एक्साइटेडखौ नायै नायै माने आं सोनानै दोननो मोजां मोनदों ओंखायनो सोनानै दोनबाय आङो बेखौनो जायफोरा फरायनो लांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच